क'क्राझाराव हा माफियानि उदखार सिफायबाय क'क्राझार प्रेस क्लाबनि अरायथानाङै बादा हाग्रामा महिलारिया गायसंनाय अन्थाइ खाम्फाखौबो जोबफायलांबाय। दीपायन नार्जारी मुंनि हा माफियानि हेंथायै हुमखि होनायनि अजद जाथायखौ क'क्राझार पुलिसा नायसंनो जागायबाय। बे आयदायाव जर'खा मोनसे फोरमायथि। क'क्राझाराव हा माफियानि उदखार सिफायबाय क'क्राझार प्रेस क्लाबनि अरायथा नङै बादा हाग्रामा महिलारिया गायसंनाय अन्थाइ खाम्फाखौबो जोफायलांबाय। दीपायन नार्जारी मुंनि हा माफियानि हेंथायै हुमखि होनायनि अजद बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिया प्रेस क्लाब लुनायनि अन्थाइ खाम्फा गायसंनायखौ हा माफियाया सिफायनानै थोरला बोरला खालामनाय जाथायखौ क'क्राझार पुलिसा नायसंनो जागायबाय। क'क्राझार सोहोरनि साखाथि बागिसा गामियाव मावसुमा बिफाननि सेराव दाग नं 683 हा खोन्दो सरकारि खान्थि बायदि गनायथि होदोंमोन। अदेबानि बे हा खोन्दोखौ थांनाय 2018 मायथाइयाव बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिया अन्थाइ खाम्फा गायसंना होदोंमोन। बे लेखायै लुनाय खामानि जागायनायनि थाखाय रबिबाराव मावसुमा आरो मुवा बेसाद लाखिनो थाखाय अरायथा नङै गंसे बादा गायसंदोंमोन। नाथाय बे समावनो हा माफिया दुथांनि मोनसे दोलोआ फैयो आरो प्रेस क्लाबनि सोद्रोमाफोरजों बिदान्थेयाव लोब्बा जायो आरो बिथांमोना गावनि हा होना दाबि खालामनायाव सिरि थायालासे सिखा सुख्रि बायदि लाना फैनानै खामानि बन्द खालामनायनि हुमखि होनायजों लोगोसे दुंहाव थासारि खालामो। खौरां मावथिखौ हुमखि होनायजों लोगोसे सिफायबाय हाग्रामा महिलारिया गायसंनाय अन्थाइ खाम्फा आरो अरायथा नङै बादा। हा माफियानि बे खामानिखौ दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे गोख्रों रावजों सोंखारियो क'क्राझार प्रेस क्लाबा। जोबोद दुखुनांथाव बे घटनाया, मानोना मैया समबारमोन। समबारनि बेलासे 5:30 बाजियाव सासे सिनाय मोनै सुबुं फैदोंमोन। बे मानसिया होनदों जे नोंसोर बेयाव खुनुरुखुम खामानि मावनो मोना, जेबो खामानि मावनो मोना, जुदिसो मावो बिदिब्ला बेनि फिथाइया जोबोद गाज्रि जागोन आरो नोंथांमोननिफ्राय थां बिदि होननानै फिजिकेलि बेबायदि थ्रेटेनिं होनायनि अनगायैबो फनजों बहुद थ्रेटेनिं होबाय। आरो दिनै फुङाव दिनै मंगलबार फुङाव 9टासोआव फैनानै बिसोरो जोंनि जि टेम्परारि लेबार केम्प, बे टेम्परारि लेबार केम्पखौ बिसोरो बुफाय बुसि खालामनानै दानफाय दानसि खालामनानै थांजोब्बाय। बेल' नङा, दीपायन नार्जारी मुंनि हा माफियाया फननि जोहै प्रेस क्लाबनि सोद्रोमाफोरखौ गोबां हुमखि होनायनिबो अजद सिखारदों। नाथाय दिनै फुङाव प्रेस क्लाबनि सोद्रोमा फैना नुफैयोदि मावसुमा एबा मुवा बेसाद लाखिनो थाखाय लुनाय अरायथा नङै बादाखौ सिफायनानै थोरला बोरला खालामनानै गालाङो। जाथायजों लोब्बा गोनां हा माफिया दायनिगिरिखौ खानानै गोख्रों साजा होनोबो दाबि दैखांदों क'क्राझार प्रेस क्लाबनि मावथिफोरा। দুষ্কৃতিকাৰীয়ে আমাৰ এই অস্থায়ী শিবিৰটোৰ ওপৰত আক্ৰমণ কৰিলে তেওঁলোকক তীব্ৰ ভাষাৰে গৰিহণা দিছোঁ আৰু আমি দাবী জনাইছোঁ জিলা প্ৰশাসন আৰু আৰক্ষী প্ৰশাসনক তেওঁলোকক যাতে কৰায়ত্ব কৰি কঠোৰ শাস্তি দিয়ে। আমি ইতিমধ্যে বিহিত ব্যৱস্থা লোৱাৰ কাৰণে আমি গোটেইখিনি যাৱতীয় ব্যৱস্থা আমি হাতত লৈছোঁ। क'क्राझार प्रेस क्लाबनि बाउन्डारि वाल लुनायनि मुङाव बिटिसि सरकारनिफ्राय 80 लाख रां गनायथि मोनदोंमोन। मावसुमा बादा एबा लुनाय खामानियाव बाहायनाय मुवा बेसाद लाखिनो थाखाय अरायथा नङै बादा लुनायखौ सिफायनानै थोरला बोरला खालामनानै गालाङो हा माफियाया। आरो मख'जाथावना दि बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया गायसंनाय अन्थाइ खाम्फाखौबो जोफायनानै गालांनाय जाथायखौ गोख्रों रावजों सोंखारियो। जाथाय थावनियाव क'क्राझार पुलिसा नुजाथिनानै जाथायनि आयदायाव नायसंनो जागायबाय आरो लोगोसे बिटिसिनि एमसिएलए जुबिराज बसुमतारियाबो जाथाय थिलियाव नुजाथिनानै जाथायनि सुलाद लायो आरो जाथायजों लोब्बा गोनां हा माफियाखौ हुमखि होयो जुबिराज बसुमतारिया। थाबैनो अन्थाइ खाम्फाखौ गायसंना होनो दाबि, नङाब्ला आयेननि दारै गोख्रों साजा होगोन बिटिसि सरकारा। माखासे सिनायनो मोनै दुष्ट बा दुष्कृष्टिया फैनानै बे न'खौ सिफायदों आरो लोगोआव
जोबोद दुखुनांथावसिन बाथ्राया जोंनि मानगोनां हाग्रामा सारनि फाउन्डेसन स्टनखौ जोफायना थांदों गतिके जों बेखौ लाइ होआ जाय जेखि जाथियानो जा बर'आनो हक बा सोरबा मुस्लिम माइनरिटियानो हक बा सोरबा जिखुनु जनजाथियानो जिखुनु जाथियानो जा जों बेखौ लाइ होनाय नङा बिथांमोना बे अननाय खामानिखौ मावदों बे बिथांमोना एप'लजि लाफैनांगौ आरो बे गासिबो जेसेबां सिफायदों बेखौ बानायफिननानै होजोबफैफिननांगौ आरो बानायफिनाब्ला जों आयेनगत भाबै आयेनाव जा साजा मोनगोन बिथांमोना बेखौ निस्सय साजाखौ मोननांगोन फैबाय थानाय समाव हा माफिया दुथांनि हेंथायै मा राहा लागोन बेयो नोजोर बोथावना जागोन क'क्राझारनिफ्राय बिटिआरनि बिउर' चिफ कनक चन्द्र बर'नि हेफाजाबाव निउज डेस्क रिपर्ट असम लाइभ 24 बड' लाइभ 24